Hello logofer, good morning to you all logofer. नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय आरोना लोगोफोर। थ' बे भिडिअ'नि जादों लोगोफोर दिनै रायलायगोन जाहैबाय जोङो दाकातिनि बिसय आरोना। थ' लोगोफोर नोंथांमोना बयबो थांनाय नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर। दिनै मा रायलायनो नागिरदों जे मा बुंनो नागिरदों। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैबाय बेखौनो रायलायगोन जाहैबाय माने दाकाति खालामनाय ना लोगोफोर। बेयो माने खनसे खननैल' नंला। गोबां जाबोबाय सिगांनि समाव नंगौना नङा जोंनि बर' हारियाबो गोबां दाकाति खालामबोबाय सिगां। दा थिग बेबायदिनो माने बांगालफोरा हमजादों आरोना आसामाव जेन'बा बांगाल दाकातिफोर आरोना बिसोरो माने सिखा रुवा बेफोरबायदि लानानै बेफोरबायदि सिलाय बायदिसिना लानानै दाकाति खालामो आरोना। थ' लोगोफोर बिसोरनिफ्राय सिखा बायदिसिना हाथियारफोर मोननाय जादों आरोना। थ' बिसोरो मानि थाखाय दाकाति खालामदों मादों बेखौ जेबो मिथिया आरोना। थ' लोगोफोर बिसोरो बेबायदिनो दाकाति खालामै बेबायदिनो फैसा खामायो। दायो पुलिसनि आखायाव गोग्लैबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो एसेबाबो निउसफोराव नुबायबो जानो हागौ बा नुवाखै जानो हागौ सोरबा बायदिया। थ' लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदों जे नोंथाङा एसे रंजायोबा माने एसे माहाजोनबा नोंथाङा माने मेगननि नोजोराव गोग्लैनायनिबा नोंथाङा मोजाङै साबधान थाबानो जाबाय आरोना। लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोना माने सेफलि थानाय बायदि नोंथांमोना माने गावखौनो गाव सेफटियाव था आरोना। नोंथांनि न'खरफोरखौ मोजाङै नाय। मानो होननानै बुङोबा आजिखालि थाखा फैसा नुयोबा मा खालामो दाकाति खालामो बेबायदिनो बांगालफोरल' नङा जोंनि बर'आबो खालामो दै दाकाति खालामो। थ' बेखायनो माने आं बुंदों लोगोफोर बेबायदि दाकाति खालामजायै बायदि माने नोंथांमोना एसे साननानै खामानिखौ मावबानो जाबाय आरोना। माने दाकाति खालामग्राफोरनिफ्राय गोजानाव थाबानो जाबाय आरोना। मानो होननानै बुङोबा नोंथाङा दाकाति खालामजायोबा हय थैनोबो हागौ बा नोंथांनि थाखा फैसा जोबस्रांनो हागौ। थ' बेफोरबायदिनो आरोना। थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोना बेफोरबायदि खैफोद आफोदनिफ्राय गोजानाव माने थानो हानाय बायदि माने सेफटियाव थानो हानाय बायदि थ' नोंथांमोनखौ आं माने एडभाइस हरदों आरोना लोगोफोर जे नोंथांमोना मोजाङै मोजां साबधान थायो। नोंथाङा थाखा फैसा गोनांबा नोंथाङा एसे साबधानै थाबानो जाबाय आरोना। थ' लोगोफोर बेनोमोन दिनैनि भिडिअ'आ जे नोंथांमोननि गामियाव बेफोरबायदि सोलिदोंबा दाकातिनो मा होनो सोलिदोंबा नोंथांमोना माने होबथानो नाजा आरोना। मानो होननानै बुङोबा बारहावाया जोबोर गाज्रि जायो एरियाया नंगौना नङा बेफोरबायदि दाकातिफोर माफोर हाबोबा। थ' बेखायनो रायजोयैनो नांनानै माने बेफोरबायदि सोरबाफोर जानो नागिरदोंबा बिसोरखौ माने रायजोयैनो हमनानै दोखो बुनांगौ आरोना लोगोफोर। थ' बेनो आरोना दिनै भिडिअ लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामथार लोगोफोर। जायफ्रानाखि गोदान साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना। आरो लाइक खालामथार लोगोफोर आरो शेयार खालामथार नोंथांमोननि लोगोफ्रा नुहैनाय बायदि जे नोंथांमोननि लोगोफ्रा दाकातिफोरनिफ्राय बासायनाय बायदि आरोना दाकातिनि आखाइनिफ्राय बासायनाय बायदि। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बाय बाय लोगोफोर। सि इउ नेक्स्ट भिडिअ।